खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ डियार ब्रह्म चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव माखासे सानसेनि खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन। आरो बेजों लोगोसेनो नोंथांमोनहा सानफ्रोमबो फुंबिलि समाव बेबादिनो गोदान गोदान खौरांनि आपडेट मोननो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनोब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होलांब्लानो जाबाय। दिनैनि गिबि खौराङावनो दङ इउपिपिएल बिपिएफनि गेजेराव फिन गोरोबथा खालामनो एबसुआ खावलायदों। बावैसो जालांनाय बिटिआर बिसायख'थिखौ लानानै बर'लेण्ड जारखुंथाय गौथुम ओनसोलाव बर'नि राजखान्थि दोलो इउपिपिएल आरो बिपिएफनि गेजेराव गोरोबथा जानायनि बाथ्रा बांसावबाय थानाय समावनो एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ फिनजाथाय होदों। समबारखालि उदालगुरियाव मोनसे खौरां मेलाव दिपेन बर'आ माखासे गोनां बिबुंथि होदों। बिटिआरआव गोजोन आरो खौसेथिनि आबहावा सोरजिनायाव मोननै ओनसोलारि दोलोनि गेजेराव गोरोबथायाव दुलाराय बर' फरायसा आफादा गेजेरारि बिफाव लागासिनो दं। बावैसो सानफोराव मोन्नैबो दोलोनि गेजेराव फिन सोदोबनि दावहाखौ नोजोर होनानै मोनसे खौरां मेलाव बिथाङा गोदानै गोरोबथा खालामनो खावलायदों। दिपेन बर'आ मोनसे खौरांगिरि मेलनि गेजेरजों फोरमायो दि 34 बोसोर गोजाम बर' सोमावसारनायनि फिथाइ महरै दाजानाय मोननै बर' ओनसोलारि दोलो बिपिएफ आरो इउपिपिएलनि ज' जानाया बिटिआरआव थानाय गासै बर' सुबुंफोरजों लोगोसे गुबुन गुबुन हारिनि सुबुंफोरनि ज' जानायखौ गोसो गोथारै हास्थायदों। गोहोखौ दखल खालामनाया बर'नि माहारियारि राजखान्थि दोलोनि थांखि जानाङा होनना खौराङाव फोरमायनायखौ मिथिनो मोननाय जादों। नैथि खौराङाव दङ पर्बतझरायाव गोबां दैदेनगिरिफोरा इउपिपिएलआव हाबदों। बिटिआर बिसायख'थिसिम माखासे दान थाबावनाय समावनो बिजेपि दोलोखौ नागारनानै उनाव गोबां ट्राइबेल दैदेनगिरिफोरा इउपिपिएलआव हाबदों। पर्बतझरा मण्डल बिजेपिनि लेङाइ आफादगिरि अष्टम राभा, बारग' जेनेरेल लेङाइ आफादगिरि निरुपन राभा आरो राजा कबनराम मुसाहारिया बिजेपि नागारनानै इउपिपिएलआव हाबो। बेयाव बेखौ मुंख'नो गोनांदि बे साथाम दैदेनगिरिफोरा गोबाव समनिफ्रायनो पर्बतझरायाव बिजेपि दोलोनि थाखाय सांग्राङै खामानि मावगासिनो दंमोन। नाथाय बिसायख'थिनि सिगां साथाम दैदेनगिरिफोरा क'क्राझारनि चन्द्रपारायाव थानाय प्रमद बर'नि न'आव बिजेपिजों लोगो जानायखौ सिफायनानै नेमखान्थि बायदियै इउपिपिएलआव हाबदों होनना खौराङाव मिथिनो मोननाय जादों। बेखौ नोजोर होनो गोनांदि बिसायख'थिनि सिगां सिगां बिजेपि दोलोनि हारिसायारि दैदेनगिरिफोरा हानजा नागारनानै बड'लेण्डनि ओनसोलारि दोलोआव हाबनायखौ मिथिनो मोननाय जादों। थामथि खौराङाव दङ धुबुरीनि गौरीपुराव नंखाय सनाजों लोगोसे सिखाव फालांगिरिखौ हमदों। गौरीपुर पुलिसआ नंखाय सनानि बेरेखायै गावसोरनि हाबाफारिखौ सोलिगासिनो दं। पुलिसआ मोनसे आन्दोनि अपारेशनाव तारघाट ओनसोलनिफ्राय नंखाय सनाजों लोगोसे सासे सिखाव फालांगिरिखौ हमदों। पुलिसआ सिखाव फालांगिरिनिफ्राय 2 नंखाय सना जब्द खालामो। बे समावनो जब्द खालामनाय नंखाय सनानि बिबाङा 758 ग्राम। जगायग्राखौ खोला गेरामारि गामिनि मन्नाफ आली होनना सिनायथि होदों। सिखाव फालांगिरिखौ आथिखालाव गौरीपुर पुलिसआ पुलिस थानायाव लाबोयो आरो बांसिन गुदि खिथानि थाखाय नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। ब्रैथि खौराङाव दङ एफसिआइ सामगुरियाव हस्पिटेलिटी फरायफारिनि थाखाय बिटिआरनि फरायसाफोरखौ सायख'नाय जादों। बिटिआरनि थाखाय मोनसे गोग्गाथाव बुब्लियाव नगावनि फुडक्राफ्ट इनस्टिट्युट एफसिआइ सामगुरियाव गुबुन गुबुन हस्पिटेलिटी मेनेजमेन्ट डिप्ल'मा फरायफारिफोरनि थाखाय सा 20 फरायसाफोरखौ सायख'नाय जादों। बे सायख'नायखौ बिटिसि दावबायारि बिफानआ समबाराव फोसावदों। बिटिआर सोरखारजों आबुङै मदद होजानाय फरायफारिफोरनि थांखिया लाइमोनफोरनो दारिमिनारि रोंग'थिफोर होनाय आरो आलासि सिबिनाय बिथिङाव मिजिंथिथाव जिउ राहानि खाबुफोरखौ बेखेवनाय। बे सायख'नाया एफसिआइ फोरोंगिरिनि हेफाजाबाव 25 जुलाइ 2025 मायथाइयाव खुंजानाय खाख्रि नायबिजिरनाय आरो मोगा-मोगिनि मोनसे गोब्राब बिखान्थिनि उनाव जादों। गासैबो सायख'जानाय बिनायसाफोरखौ गोसो गोरबोनिफ्राय बरायदों। बे हाबाफारिया ओनसोलनि लाइमोनफोरखौ गोहो होनाय आरो बांलांनाय आलासि सिबिनाय दारिमिनाव बिटिआरनि थाथायखौ बांहोनायनि फारसे मोनसे गोख्रों आगान। 2 फरायसाफोरखौ वेटिं लिस्टआव दोननाय जादों। फैबाय थानाय मोनसे जाफुंसार आरो जौगालु दावबायनायनि थाखाय बयनिसिमबो गाहाम हामलायनाय थाबाय। बाथि खौराङाव दङ काछार पुलिसआ 6 कौटि रांनि ड्राग्स बोखांदों। सिलचर आइजल लामायाव सिग्रोमदों 2 हमजादों।
काछार पुलिसआ सिलचर आइजल लामायाव घुंगुर बाइपासनि खाथियाव फुङाव अपारेशन खालामनाय समाव 6 कौटिसो रांनि 20,000 याबा टेब्लेटफोर जब्द खालामदों। मोनसे स्रोत सुलुंनि बिथाजों सं दाननानै पुलिसआ AS01FZ4421 नम्बर गोनां गंसे गारिखौ होबथायो आरो सानै सुबुंखौ खायो। बिसोरनि मुंफोरा जादों कबुगन सनाइनि 24 बोसोर बैसोनि इंजामुल हक आरो बाघा धलाइनि हुसेन आहमेद बरभुयान। फेग्रा मुवाफोरखौ आन्दोनि बाहागोफोराव दोनखोमानाय जादोंमोन। आनजादफोरा रोखा खालामो दि टेब्लेटफोराव मेथामफेटामाइन दं। पुलिसआ फोथायो दि बे दैथायहरनाया आइजल मिज'रामनिफ्राय फैदों आरो जायगायारि राननायनि थाखायमोन। काछार एसएसपि नुमल महत'आ हानजाखौ बाख्नायदों आरो बुंदों दि लांखारनायनि आन्दोआव थानाय नेटवार्कखौ बेखेवनो थाखाय आबुं नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। बेयो बावैसोनि दानफोराव जिल्लायाव बयनिख्रुइ देरसिन जब्दफोरनि गेजेराव मोनसे। 6थि खौराङाव दङ आसाम कलियाबरआव आदिबासिफोरनि सोमावसारनाया एसटि मानदान्दा, हानि मोनथाय आरो मुजुरि बारायनायनि दाबि दैखांदों। खौरां बिजोंनिफ्राय मिथिनो मोननाय बायदियैब्ला समबारनि सानजौफुआव कलियाबरआव दावराव-दावसि सोमजियो मानोना आदिबासि आफादफोरा महकुमायारि मावख'गिरिनि मावख'नि मोखाङावनो गोख्रों हेंथा दिन्थिफुंदों। दुलाराय आसाम आदिबासि फरायसा गौथुम आरो आदिबासि जनशक्ति संघनि नगाव जिल्ला दालाइसाफोरनि दैदेननायाव 2 घन्टा धर्ना होनो थाखाय रोजा रोजा सुबुंफोरा ज' जादोंमोन। सोमावसारगिरिफोरा दाबि खालामनानै स्ल'गान होदों दि आसामनि आदिबासि हारिफोरनि थाखाय शेड्युल ट्राइब एसटि बिमुं, आयेनारि हानि मोनथाय एबा पाट्टा, साहा बागाननि मावदांसाफोरनि थाखाय सानफ्रोमबोनि मुजुरिखौ बारायनानै 551 रां खालामनाय आरो उरां, कन्ड, मुन्डा, कारिया, सान्थाल, उरां, गार' आरो भुमिज बायदि हानजाफोरनि थाखाय आरजाथाव हारियारि सिनायथिनि फोरमानलाइफोर। सासे हेंथा दिन्थिफुंग्रा दैदेनगिरिया बुंदों, सोरखारा जोंनि मोनथायफोरखौ नेवसिबाय थानो हाया, जों न्याय आरो गनायथि बियो। हानजाफोरा बिजेपिनि एमपि कामाख्या प्रसाद तासाखौ बिथांनि गावस्रालायनाय बिबुंथिनि थाखाय सोंखारिदों आरो गासैबो दैदेनगिरिफोरखौ आदिबासि आबेगखौ नोजोर होनानै बन्द खालामनो सांग्रांथि होदों। 2026 मायथाइनि रायजो बिसायख'थिया सिगां जानायजों सोमावसारगिरिफोरा बेखौ रोखा खालामबाय। जुदि दाबिफोरखौ सुफुंनाय जाया अब्ला बिसोरो बेलट बक्सआव फिन्नाय होगोन। हेंथा दिन्थिफुंनाया गोजोनै जोबदोंमोन नाथाय खौरांआ गोरामोन। आसामनि आदिबासि हारिफोरा न्यायनि थाखाय गावसोरनि दावहाखौ गोख्रोंसिन खालामनो साखाफारा जानायखौ मिथिनो मोननाय जादों। 7थि खौराङाव दङ गोनांथार फाहामनायनि थाखाय सोनाब सरायघाट दालांखौ सानबानि थाखाय बन्द खालामनाय जागोन। ब्रह्मपुत्र दैमानि सायाव थानाय गोजाम सरायघाट दालांखौ गोनांथार फाहामनाय आरो सामलायनाय खामानिखौ मावफुंनो थाखाय अरायथा नङै 4-5 साननि थाखाय बन्द खालामनाय जादों। जिल्ला खुंथायआ सा आरो खोला गुवाहाटीखौ फोनांजाबग्रा बे गोनांथार लामा लोगो रेल लिंकआव ट्रेफिकखौ दोनथ'नो गनायथि बिदों। मावख'गिरिफोरा बुङो दि दालांनि रैखाथि आरो गोलाव जिउखौ रैखा खालामनो थाखाय बन्द खालामनाया गोनांथार। बे समाव गासैबो गारिफोरखौ गोदान सरायघाट दालांजों दानस्लायनाय जागोन। दावबायारिफोरखौ असुबिदानिफ्राय बारग'नो थाखाय गावसोरनि दावबायनायनि बिथांखि लानो बोसोन होनाय जायो। बिबानगिरिफोरा बुंदों दि दालांखौ नेम बायदियै फाहामनाय जागोन आरो बे खेबाव लामा खोन्दोनि आद्रा थानाय बाहागोफोरा आबुं जागोन। जोबथा गनायथिनि उनाव थि बन्दनि खालारखौ फोसावनाय जागोन। 8थि खौराङाव दङ पेहेलगाम गाग्लोबनायनि खिथेर होखारदों। सन्देहगोनां मास्टारमाइन्ड हासिम मुसाजों लोगोसे 3 गावथारदों। मोनसे गिदिर उदखारि बेरेखा अपारेशनाव रैखाथि हानजाया समबाराव श्रीनगरनि बायजोआव हरभाननि खाथिनि दार्सिगाम हाग्रा ओनसोलाव मोनसे गिख्रंथाव गावलायनाय समाव 3 उदखारिफोरखौ गावथारदों। थैनायफोरनि गेजेराव सन्देहगोनां पाकिस्ताननि नोगोरारि सुलेमान उर्फे हासिम मुसाबो दं, जाय सासे बारग' पाकिस्ताननि रौनिया कामान्ड' आरो 22 एप्रिलनि पेहेलगाम उदखारि गाग्लोबनायनि दायनिगिरि, जाय सा 25 दावबायारिफोरजों लोगोसे सा 26 सुबुंफोरखौ बुथारदोंमोन। भारतारि रौनिया जम्मु काश्मीर पुलिस आरो सीआरपीएफआ टि इन्टेलिजेन्स इनपुटनि उनाव फुङाव जथाय अपारेशन जागायदोंमोन। जेब्लानो रौनियाफोरा फुङाव हाबफैदोंमोन, बिसोरो गोबां गुलि गावनायनि सिङाव फैदोंमोन, जायनि जाहोनाव मोनसे गोलाव मोगा-मोगि जादों। लश्कर-ए-तैयबा टीआरपीएफजों सोमोन्दो थानाय गासैबो 3 उदखारिफोरा बुथारजादों, हाथियार आरो गुलि बारुद बोखांनो हादों। गुदु हाग्रायाव अपारेशनआ दासिमबो सोलिगासिनो दं। अब्ला दिनैनि खौराङा एसेनोसै।
नोंथांमोनहा जुदि सोरबाफोर सानसेनि फानजामुथि नायनानै मोजां मोनो अब्ला स्क्रिनाव होनाय चेनेल बड' इनफ' पइन्टआव थांनानै नायहैनो हागोन। गोजोन्थों।